हामबाय जतन खुलुमबाय के त्रिपुरा हास्टेनि जत बरम गोनां त्रिपुरासा लोगोरकनो आंनि कायसा कयमु फाइनाय 30 सेप्टेम्बर त्रिपुरा मथानि कायसा बन्दा कगजाखा फुंनि 6टा निसिमि सारिकनि 6टा जरा अ बन्न जत त्रिपुरासा आंनि खाजानि ताकुते बुखुकसं सक्सेस खायनानि बागै जों पिकेटिंआव अंखरनानि बागै आं जतनो कबकजाव कारण अ बन चिनि थिनांनि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरानि बागै से अ बन निनि आनि नेक्स्ट जेनेरेशननि हामग्राय तंथाय जों सिकुर कै कलांनानि बागै से जों अ बन खायना नांगौ आबानि बागै फायदि खाजानि ताकुते बुखुकसं जों अर राजनैतिक न तरजायावै जों दफानो तरजागै दफानि हामग्रानि बागै दफानि मानथाय न माननानि बागैसे जों अ बन्न जों जतनो सापोर्ट खायनानि नांगौ राजनैतिक उलख खालायलायनाय पुइलानो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मान पाइग्राना कारण जों साइमानो जों नुगै फायो इतिहास आगिवो एडिसि सानलायफोराव गोबां बर' बिरोधिता खायगा किन्तु बा बिरोधिता खायमानि बिसिङाव पानो चिनि लाई थांनाय अकरा रक borok soba khaimani bisingtei borokni soba krakni bisingtei edisi manka manmani yagulo aro kwbangma rajnaitik bodolok प्रशासनिक आसुगै क्षमता दखल खायै सामुं खायका केबा काहाम खायका केबा काहाम खायसुक मालिया अबाहायनो जों दाबो ग्रेटार त्रिपुरालेण्ड तिख्लाय क्लां थां मानखांखाय दिनै नेक्स्ट जेनेरेशन नि बागै जों बेलायखिनो काहामनाय उलो नेक्स्ट जेनेरेशन रक आरो बबाहाय पलिटिक्स खायनाय जों सिया फियाबा जोंले आरो दाबो बुमा हिनजाकनाय रक बुजु हिनजाकनाय रक बिबि बुता हिनजाकनाय रक चिनि बेलायखायनो बरम तंगै थानाय आबनि बागै खाजानि ताकुकते बुकुकसं नरक जतनो अबर्न सामिल ओमफाय बायदि जत्त पिकेटिंग अंखरै जों जारा अंखरिया रगबो नको तंतैनो अफिस तंफाना थांयाख्लायै हातियाव थाना मोसंफान थांयाख्लायै बानिया खायनाय रगबो नंनि मानैनो अल सालजा फालियाख्लायै आबो बन पालाय माने नकलायो अबाहायके बन पालायनान बागै आं जत्त बरम गोनां आनि त्रिपुरासा लोगोरकनो आं कबक जाव जतनो खुलुमका जतनो हामबाय।